जोंबो। औ दिनै चार्ज होबाय। ओमफ्राय मानोबा फन खालामदोंमोन, मा खोथामोन? बहा बहा? ए तामिलनाडुआव? मा खामानिनो? आयु आंबा रोंगोन ना रोङा, आं मावफेराखैनो बे खामानिखौ। नोंसोर थांगोन ओमफ्राय? ए नोंसोर थाङोबालाय आंबो थांगोन, रोङैलाय मा दङ मानसिया मावबालाय ना? बहा थांनायनि, सोरजों थांनायनि मा खोथा रायलायबाय थादों बे दाउखायालाय? दाउखा सोरजों रायलायदों, बहा थांनो? ओइ लोगो, दे होमबा दा उनाव मोजां खबर लाफामबावसिगोन दे, आइ फैदों। मा होनदोंमोन आयै नोङो? बबेयाव थांनो, सोरजों मा लोगो लादों? गोदो आंजों जमा फरायजाबनाय लोगो सासे आयै, तामिलनाडुआव खामानि गोदान ओंखारदोंनो सिख्लाफोरनि, बेयावनो थांनो लोगो लादों। एसां गोजानाव थाङा थाङा, बेयाव एसेबां गोजानाव सिख्ला मानसिफोरखौ गोजानाव थाहैबा गाज्रि सन्देह खालामो, मोजां होना मानसिफोरा। थाङा थाङा न'आवनो था। ओरैनोबा हनै दिन बोथोरफोरा मोजां नंखाया, मा समाव मा जाब्रबो माब्रबो, गोजानाव थांलाय माबा मोनसे जाबा न'खरफोराव थांब्रबनो हाया फैब्रबनो हाया थाबनो। थाङा थाङा मावहैया। आयै आं न'आव थानो जोबोद बानाय मोनबाय, बेनिखायनो सानदों बहाबा गोजानाव दसे थाहैनो, जाहाथे बाहेरानि बारहावाफोरखौ मोनोब्ला आंनि गोरबोनि दुखु दाहाफोरा गोमालाङो, बावगारनो हाबाय बायगोनदां। आयै आं गामियाव थाबाय थायोब्ला आं बावगारनो सानब्लाबो बावगारनो हानाय नङा आंनि जिउआव जि जाथाय जाबोदों। आं दिनै बावगारगोन, गाबोननो आंखौ सोरबा रायखांना होलायगोन आरो आंनि गाराया जाखांफिनगोन। बेनिखायनो आयै आङो बबेबा गोजान जायगायाव सिरि थाहैथ'नोसै। मानसिफोरालाय माखौ मोजां बुङो माखौ मोजां बुङा, गोजानाव थाहैबानो दे गाज्रि जायो बे नङाना। जाय जेरै हायो सुबिदा, सोरबा गोजानाव थाना खामायगोन, सोरबा खाथियाव थाना खामायगोन, बेलाय गाव गावनि सायावसो दायो गासैबो। गोजानाव थांनो होननानै नों मोजां थाबानो नोंखौ सोर गाज्रि खालामनो हानो? नों गाज्रि जाबा नों गाज्रि जाखागोन, नों थिगैनो थायोब्ला नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया आयै। सोरथो सानो आं गोजानाव थांना गाज्रि जाहैगोन होननानै, नाथाय बारहावाजों लोगोसे बोथोरजों लोगोसे मानसिया सोलायलाङोना, आरो सिख्ला मानसिनि गोसो सोर बुजिनो हानो मा समाव मा फिस्लायलांगोन। आयै आं सासे सेंग्राजोंनो गोदोनासे खखाबसे बुंखाबाय दुखु खस्थ' होजानानै, आं आरो बे जोनोमाव माब्लाबाबो सेंग्राफोरजों लिंलाला। आं थखा मोनखाबाय, आघात मोनखाबाय, अहाखाबाय आङो, आं आरो बेफोरबायदि भेजालाव हाबला आयै, आंखौ फोथाय। दे अब्लालाय मोजाङै थाहैबानो जाबाय। ओमफ्राय मालाथो थांगोननो? थाङा, थांनो मोना। सोरथो जाखो? दाउखा बहा थांनो नागिरदों? जेरावबो थांनो मोना नोङो, थांनो मोनगोनब्ला आंनि न'आवल'। नों दिनै आंनि न'आव थांनांगौ। गोमथा बबेनिफ्राय थमफ्रा नुजाफैखो नोंलाय? नोंजोंथ' जोंहा जेबो सोमोन्दोआनो गैला, आरो नों बेयाव मा लांफैनो फैबावखो? नोंनि नोंसाजो दाउखाखौ लांनो फैदों। दाउखा फैद' थांनोसै। नोंलाय सोर आरो आं नोंजों मानो थांनो? आंथ' नोंखौ सिनाया। गोदोनिफ्रायनो मिथिखागौ नों जोबोद मोजां एक्टिं खालामनो रोङो, नाथाय आं दिनै नोंनि एक्टिंखौ नायनो फैयाखै, आं नोंखौ लांनोसो फैदों। फैद'। लाजिया नोङो गुन्दा साला, मा सानदों नोंसोर आंखौ? हो नोंसोरनि नोम्मा नोम्फा मा सानदों आंखौ? नों मा सानदों आंखौ? मोजां मानसि नङा नोङो, आंखौ लाग्रा मानसि नङा नोङो, आंखौ बरबाद खालामनानै गारग्रा मानसिसो नोङो। माबायदि मानसिथाय नोंसोरो? मानसिना मोदाय नोंसोरो? बिमा बिफाया आंखौ लानानै दोनहैदों न'आव बिहामजोनो, ओरै फिसालाया बा जारुजों लामायाव गाबगुलायनाय, मा नायनोमोन बिसोरनि एक्टिंखौ? साबेसे हिनजाव नांगौ नोंनो? हो साबेसे हिनजाव नांगौ? थाङा आङो। आरो नों दिनै आंनि न'आव मानो फैबावखो? नोंजों आंजों जि सोमोन्दो दङमोन बेफोर गासैबो जोबजोब्बाय, फोजोबजोब्बाय आङो सोमोन्दोखौ। आंहा आरो दायो नोंजों जेबो सोमोन्दो गैला। ओंखारलां नों दानो बेनिफ्राय, ओंखारलां। नों हौवा जानानै मानो एसेबो दायथ' गैयि जाखो नोंलाय? एसेबां गोबाव बहा दंहैयोमोन नोंलाय? आंनि फिसाजोखौ बरबाद खालामनानै गोसोबानो लांफैनाय गोसोबानो थिनहरफिननाय, मा खालामनो नागिरदों नोंसोरो? निमाहा होदो आइ आफानि जानानै आंबो निमाहा बिबाय, आंखौबो निमाहा होदो। मादै बुजायना होदो ना दाउखाखौ, आंजों थांफानो, आंजों थिनहरदो ना, थांनो होदो ना दाउखाखौ। आइजों बेयाव मा खोथा दङ? आइया मानो थिनहरनो? आइया थां होननानै थिनहरबानो दे, आइया जागोन होननानै बुङोबानो दे नैबे दाउखानि गोसोखौ नोङो मोनफिनगोन बे नङा, मिथिगौना गोमथा? आं गोदोनि नोंनि दाउखा नंलिया, आं सोलायबाय। आरो जि सोमोन्दो दङमोन नोंजों आंजों बेफोर गासैखौबो आङो सिगाङावनो फोजोबखाबाय। आं दायो हारसिंसो, आं दायो नोंनि मोखांखौबो नायनो गोसो गैला। माखौथो बेरला नायबाय थाखो? आं बुंदों नों खालि ओंखारलांदोल' बेनिफ्राय। आं बुंदों आं दिनै ओंखारलांनो फैयाखै, नोंखौ लांफाखानोसो फैदों। आंबो थाङा, नोंखौ मोनलाङागौमानि आंबो थाङा। आयै बे सैमा फाग्लानि सेराव नों मानो गसंना? बुंनानै बुंबाय थायो। दा बोरखांबा फाग्ला जाखांबा अरगोनसो बियो। थां आयै नोङो। मा नांगौ सैमा फाग्लासो होनबावबाय? औ नों सासे सैमा फाग्लासो। आरो गोसोआव ला, नोंनि थाखाय आं थैबाय, आंनि थाखाय नोंबो थैबाय। बाय। मादै दाउखाखौ आंनो हरफिननो गोसो गैला नामा? मानो जेबो बुङासै नोङो दाउखाखौ? जेबो बुंनो गोसो गैयै बायदिनो जाबाय आंबो नोंसोरनि आखलफोरखौ नायनानै। आंथ' बिमासो, आं जेबो खालामनोबो हाया बुंनोबो हाया। गोरोन्थि जादों नोंसोरहा, मानसिखौ लांनानै बेबायदि आलाय सिलाय खालामनो नाङामोन। आंनि फिसाहाबो मान सनमान दङ, बेसेबां नोंसोरजों बेबायदि खालामजाबाय थानो, गोसोबानो लांफैजानो गोसोबानो होखारहरजानो। आरो लांदों लांदों मानोथो मोजां बेबहार खालामनो रोङाखै। आदै आं दायो जेबो बुंनो हाला, आंनि फिसाजोआ राखा रोंखा बुजिखानाय। आंनि फिसाजोआ जि बुंदों बेनो जासिगोन। नों दायो थांफिननो हासिगोन आदै। दाउखा नोंखौ मोनलाङागौमानि आंबो बेनिफ्रायनो थाङा, बेयावनो थाबाय थागोन आं। हाबाब, सम गैया बोथोर गैया, मा उन्दुलाबायनाय जाखो बेलाय सानथिं बाथिं। उन्दुना सिखारनायानो बावथाराखैमोन। हरावबो बयनिख्रुइ थाब बेनो उन्दुयो। हराव हरसे उन्दुबाय होमबाबो थोआखैना। आरो दायो सानावलाय माखौथो उन्दुनो ओंखारबावखो? न'आव खामानियानो खामानि, खामानियानो खामानि बुंफबनानै दङ। फुंनि गोबोरखिखौनो दाबो गारनो मोनाखै, बोरमा खिखौनो दाबो सिबनो मोनाखै। बिसोरहासो सिन्था गैया भाबना गैया, उन्दु उन्दु जाबाय थानाय। फोजाबाबो दायो दायोसो जागोन सानदोंमोन आं, मोजां जोलैनि मोजां बिहामजो जागोन। माथो हनै खिफुद्दा। फोजायानो थाथों, एसे गोबाव उन्दुयै नायबाय थागोन आं। आव बाबा आव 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 बाबा आव बाबा जुनु मुनु जुनु मुनु बाबा लु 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 लु। मा नोंफा खर'खौ नुनानै मिनिनो ओंखारदों? आयु बिना फिसालाया मेगनानो साम' लादाय बायदिसो। साम' गुसुङानो जाथों साम' लादायानो जाथों गोलावानो जाथों, आंनिसो फिसा दा, मानो नांगौ? अ दासो बुजिदों गावनि फिसाया फिसा होननानै। आंनि फिसाखौ नोङो फिसा सानाखैमोन ना? हो, नों दायो फिसा मोननायखाय नों दायो गाव बुजिबाय। दे मोना मोना मोनबाय, साम' लादाय मेगन फिसा मोनबाय, दे हामबाय। आंनि फिसाखौ साम' लादाय बायदि होनदों? माबायदि माथो आंनि फिसायालाय? नंमारगौथ' साम' लादाय बायदि मार, खानायाबो जारां रां थालो आन्थायावल' लामथाथानो। थै नाङा आंनो नोंबायदि फिसाखौ। आंखौ मिनिदोना सोरांसै नोङो? नायबाय था, नोंनि फिसाजोनिख्रुइ साबसिन फिसा लाबोगोन आङो। आंनि फिसाखौ साम' लादाय बायदि होनदोंमोन ना? एबार नायफैथों, गोमोलायगोन बियो साला आंनि फिसाखौहाय। बेसेबां साइस आंनि फिसाया। बाबा आंनि बाबा फिसायालाय अखाफोर गावदां बायदि। बाबा इथिं मा नाहरदों नोङो? हनै बिथिं नाहर, बिथिं नाहर, बिथिं हनै अखाफोरा फै फै अखाफोर फै, आंनि बाबाजों गेलेनो फै अखाफोर फै। जोमै आयु नोंनि फिसाया एफा गोसोम बङालिफोर बायदि। हा हाया जोमै हाया, नोङो आंनि फिसाजों हाया, आंनि फिसा बायदि नों फिसा जोनोम होनो हाया। आयु दानिया बङालि बायदिसो फिसा मोनबाय नोङो। बङालि बायदि गोसोम? थै आंनि फिसाया मानो सासेबो मोजां जाया? सिगांनिया मेगन देल'ल', दानिया बङालि बायदि। मानो मोजां जाया आंनि फिसाया? गोसोआव एसेबां सानदों आंनि फिसाया सोरांस्रिनिख्रुइ साबसिन जानांगौ होननानैहाय, माबा मोनसे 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 असाइस असाइस सोमजिना फैयो आंनि फिसाया। आंखौनो मिनिदोंना सोरांस्रि, हाया बायदि मोनमारदों। नायबाय था बेबाराव ओरैबायदि समायना मोजां फिसा लाबोगोन आङो, नायबाय था। गोसोमारहाय बे फिसायाबो। थां नोंखौ नांला आंनो, एबारे मोजां लाबोगोन आङो। इसानिख्रुइ साबसिन फिसा नांगौ आंनो, थां नोङो। जोमै मा जाखो फिसाया, बहा थांखो? आंनि इसा फिसाखौ नायनो हायाना नोङो? आंनि इसा फिसाया आंनि थाखाय सना, आंनि इसा फिसा बायदि नों फिसा आरो माब्लाबाबो मोननो हाया। आयु सोरांस्रि मा एसे गोजौ जाखो नोंलाय? आयु सोरांस्रि मा एसे गोजौ जाखो नोङो? हनै अख्रांजों समान जाबाय। आयु। जेब्लायबो आं नोंनि गोजौआवखा, जेब्लायबो आं नोंनि गोजौआव। नोंनि गोसोजों नोंनि सोलो बुद्धिजों आंखौ जेब्लायबो नोंनि आफा थालायाव दोननो नागिरोना। हानाय नङा नोङो, आं जेब्लायबो गोजौ, नोंनि जेब्लायबो गोजौ। नोंनि बे सिमाङा सिमाङैनो थागोन जोमै। आंनि साननाया मालाबाबो फेलें जाफेरा, दिनैसिम फेलें जाफेराखै आरो जानायबो नङा। नायबाय था, बे बाराव आङो नोंनि फिसाजोनिख्रुइ साबसिन फिसा लानानै फैगोन। जागोन, साबैसे फिसा लाबोयो नोङो लाबो। फार्स्टनि बाराथ' साम' लादाय मेगनमोन, नैथि बारनिया बङालि बायदि गोसोमोन, दायो थामथि बारनिखौ 2 मिनिटनि उनाव आं नायनो फैगासिनो। आयु बाला, सोरांस्रियालाय मोदायसोना माथो जामारखो? मा अख्रां समान गोजौ जाहैब्रबलायदोंमोन बेलाय? आंखौ फेजेननो नागिरदों। नायबाय था, बे बाराव ओरैबायदि फिसाला लाबोगोन आङो, ओरैबायदि फिसाला लाबोगोन। आंनि फिसाखौ नायै नायै मिनिबाय थादोंना बियो, बे बाराव खेनसेनो फिट जालायनाय लाबोनोसै आङो। फै अखाफोर फै फै आंनि बाबाजों गेलेनो, आमाय जुमाय थाखोमालायनाय गेलेनो, फै अखाफोर फै फै। आंनि फिसालाखौ मिनिबावगोन बे बाराव। आंनि फिसाला बायदि सोर मोनदों? आव! दासो एसे गोजोन मोनदों आङो साला। दासो नुनाय लोगो लोगो आव गिख्रंलायबाय। बुंदोंमोन ना आङो नोंनि फिसाजोनिख्रुइ आं साबसिन फिसा मोनगोन। नायदो दाना मानो गिख्रंलायखो? आयौ, मानसिसो ना मोख्रासो? मोख्रा गथ' बायदिसो नुलायलांबाय आङो। मा होनखो नोङो? आंनि फिसाखौ मोख्रा बायदिसो नुबाय? औ औ, हनै हनै मोख्रा बायदिसो नुमारदोंथ'। आयौ, बिमानिबो लाया बिफानिबो लाया, सोरनिथो सनखो मोख्रा बायदि फिसा? जोमै, नों आरो बेसेबां आंजों चेलेन्ज लाबावगोन? नों दाबो जेननानै लानो एसेबो गोसो गैया नामा? मोना नोङो आंनि बायदि समायना फिसा मोना। जेब्लासिम नों आंनि फिसाखौ गोसो गोरबोजों अननो सोलोंनाय नङा, बै समसिम नोङो आं बायदि फिसा मोननो भाग्य नांगोन। बेनिखायनो सम थानायावनो सोलायदो, नङाब्ला नोंनि फिसाया नों जेरै सिमाङाव नुदों बेबायदिनो नोंनि फिसायाबो रियेलाव जागोन। सोलायदो जोमै, गाज्रि आखलनिफ्राय मोजाङाव फैदो, अनलायनो सोलोंदो, नङाब्ला नोंनि सिमाङा सिमाङैनो जानानै थागोन। आं थांनोसै। गाबबायसो थादों, दाबो गाबगानो रोङाखै? नोंथ' हिनजाव माहारिनि थाखायनो जों माब्लाबाबो बिदा फंबाय नांलायफेरिया दिनै नांलायनो गोनां जाबाय। आइ जोमै, जोमै सिखार! हा? मा नोम्फा खरखौ गाबबाय दङ? आं गाबदों? आं गाबाखैथ'। गाबाखैबा अबावबा खना खनला सैमा फाग्लि दङदां, बे सैमायासो गाबदों नामाथाय? अलंबार, आं सिमाङावसो गाबबाय थानाय सिमां नुदोंमोन, ना सिमाङाव गाबनायानो मोगथाङावबो गाबफैदों नामाथाय? अलंबार, आं जोबोद हामा सिमां नुदों। सिमांनि खोथाया बाद हो, थाव जल्दि माल माथाया फाख फाख खालामजोबनांगौ दिनैनो। मा माल माथा फाख फाख खालामनो? माखौ? सोंबाय थागोन ना आंजों मावफागोन? थौ आलमारि बाकस फालें मा मा दंजोबो दिनैनिफ्राय गासैबो खावरि जाजोबनांसिगौ। देरहाया आंखौ गुन्दा होनदों। मा? बा हिनजावा गाज्रि गाज्रि, हौवायाबो हिनजावजों लोगो जाफाबाय। नंमारगौ अलंबार, आंखौ दिनै सिमाङाव सोरांस्रिया जोबोद मिनिदों, आंनि फिसालाखौ मिनिदों। नै अलंबार खोनासंलाय, नै अलंबार, आं दिनै सिमां नुदों। सिमाङावहाय आं 7 हौवा फिसा मोनदों। हौवा फिसाफ्राबो रावबो सासेबो मोजां नङा। फार्स्टनिया मेगन बेल'ल', बेखौबो सोरांस्रिया मिनिदों। आरो सेकेन्ड बारनिया बङालि बायदि गोसोमोन, बेखौबो बङालि बायदि होननानै मिनिदों। आरो थार्डनिखौ ना आंनि फिसाखौ मोख्रा बायदि होननानै बुंदों। अलंबार, आंनि फिसाखौ बियो बेबायदिनो बासि बासि मिनिबाय थामारगोन नामाथाय, बेनिखायनो सिमां नुखाबाय आङो। मिनिगासिनोखा बिसोरो जोंखौ सिं सिं फिसा मोननो रोङैखायनो मिनिगासिनोखा। थाव जल्दि माल माथाफोरखौ फाख फाख खालामहैजोबनोसै। थौ अलंबार, आखाइ साजोब्बाय माथोहाय, थिखोनो हाला, दोनथ'दो दसे। बिसाङावनो आखाइ सायो नामा? दे जलि जलि थाब थाब, आरो माखासे बुस्थु थिखोनांगौ दंबावोसो, मोनसेयावनो आखाइ साबा माबादि जानांगौ। दे दे जलि। बोखांनांगौखौथ' बोखांजोबखाखाबाय, दायो बहा दोनगोन जायगायासो? जोंनि रुमावथ' जायगायानो गैला। जाम्बि, दोननायखौसो जिंगासिदों नोङो। माबोरै बुस्थुखौ लाबोजोबनो हागोन, गावनि खालामजोबनो हागोन बेखौ सिन्था खालामाखै। माल बोग्रा गारि गंसे लिंहरखाबाय आङो, गारियाव थिखोनानै नोंसानि न'आव दोनहैजोबनोसै। मा? होमबा नोंमारगौ जाहानि न'आव लांजोबनोसै बेफोर गासैखौबो। आया, बिसोर सानैनि आखलालाय मा खालामनाय जादों? जायगायाव मोजां साजायना दोननायफोरखौलाय बहाथो लांनो नागिरदों? बबेयावथो दोनहैबावनो नागिरखो? बहा लांनो बेखौलाय? हाया हाया मानोथो थिखो सोदों? जायगायाव थानायालाय माथो जाखो? एसेबां मोजां साजायना दोनदों, थाथोंमोन ना बेयावनो। जेखि खालामा जेरावखि लाङा मानो नांगौ नोंनोलाय? जोंनि बुस्थु जों बुख्रुबनानै फाङा फुटानो हरनोबो हागौ, फानहरनोबो हागौ, जेखि खालामा मानोनो नांगौ? अलंबार, मानो बेबायदि खोथा बुंदों? हजम जायाखै ना माथो आंनि हौवानि बुंनाया? खोनायाखै मा बुंदों? अ, ओमफ्राय आंनि रुमाव थानाय ड्रेसिं आयनाखौलाय मानोथो लाबोखो? मानोथो देरनखो? आंनि रुमाव थानाया मा डिस्टार्ब खालामखो नोंसोरखौलाय? मा बुंदों मा बुंदों? नोंनि बियो लाजियासै बुंनो बिदि गावनि होनना बुंना लाद्राबायनो। आंनि नङाबालाय सोरनिथो बेलाय? मेगन गैयै हिनजाव, बुस्थुफोरखौ मोजां सिनायनानै आंनि होननानै बुंनानै ला। नोंनि रुमाव थाबानो बे नोंनि जायो नामा? आंनि नङाबालाय सोरनिथो बेलाय? आंनि हाबायाव आं बेखौ दान मोननायसो। सोरबा सासे आयं जायोनो, बे आयंआ आंनो दान होफैनायसो, नोंनो होआखै। नोंनि रुमाव आयना गैयैखायनोसो आं अन्नानै दोनहैथ'दोंमोन, आंनि रुमावबो जायगा गैयामोन नालाय, बेनिखायनोसो। दोनहैथ'नायाबो नोंनि जाबाय नामा? जोमै, हाबायाथ' नों हारसिंनिल' जायाखैमोन, जों सानैनि हाबायाबोथ' जमायैनो जादोंमोन। आरो बेयाव नोंनि आंनि बेयावथ' रावबो नाम दाखिनानै होफैयाखैमोन ना? आंनि रुमाव दंमोन नालाय बे आंनि जाबाय, बेखौ लांनो मोना। नों बुंबानो जागोन नामा? आं बुंदों नों लांनो मोना बेखौ। अलंबार, माखौ खोनासंबाय थाखो? जेबो बुंफादेरनो हाला नामा? रावनिबो नोंनि आंनि गैया बेयाव। दिनैनिफ्राय बे न'आव जेसेबां जिनिसफोर दङ गासिबो गावबागाव, जाय जेखौ थाब बांसिन बोथ्रोना लानो हायो बेनो गावनि। मा? गासिबो गावबागावनि? लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबावगारसै। बाय बाय।